हेलो फ्रेंड्स आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आङो दिनै आंनि जि ब्रह्म बड'सा चेनेलाव जोंनि दतमा बर' थुनलाइ आफादनि 64 मायथाइ फोरबो फालिनायाव जोंनि दतमा ज्ञानोदय लाइब्रेरिनिफ्राय सोमजिनाय आलारि सोरां कृष्टि आफादा हायलालाय हुइलालाय मोसानायखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायनो आखायाव लाबाय आंनि चेनेलाव नोंथांमोना बिनानावमोननि मोसानायखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायखांनानै आंनि चेनेलखौबो लाइक आरो साबस्क्राइब थुगोन होननानै आं आसा खालामबाय दानिया नायलांदो बिनानावमोननि मोसानायखौ गोजोन्थों। मोनसे मेमो थाथोंसै बान्थाखौ आं फोसावग्रोनो सानबाय गथाल ब्रह्म 500 रां नितिश ब्रह्म 500 रां जोंनि आरसि कमिटिनिफ्राय जोङो 700 रां गासै बेसे जाखो मिथिला जियानो जाया आङो खोब गोसोआव गोजोननाय मोनदों बिनानावमोनखौ मा रावजों मा फावजों आङो थुलुंगा होनो हाबावनो बेखौ आं साननानै आग्रो मोनाखै इयुन समाव